दिनैहाय मालि बिथायावहाय बेबायदिनो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलोआव योगदान होदों। बिपिएफनिफ्राय बिजेपिनिफ्राय फैलादों। 12 नं निसिमानि केन्डिडेट सार रनजित बसुमतारीनो भट होनो थाखाय बिथांमोना रेडि जाबायनो। दा गोबां जयनिं जादों आरो दा गोबांनि जयनिं जादों आरो मालि बिथायावहाय। दा इउपिपिएलनि मावनाय आदर्शफोरखौ मोजां मोननानै दिनै बिथांमोना लैहोर लैहोर फैनानै योगदान जाफैदों। दा बेबायदिनो गोबांथार जायगायाव जागासिनो दङ लोब लोब जेरैथिंजायबो आरोना। जेरैबो जयनिं जेरैबो जयनिं आरोना। दा मथा मथि 12 नं समस्टिनि गोबां भटार्सफ्रा दिनैहाय बेबायदिनो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलोआवहाय जयनिं जागासिनो आरो दा। आरो बाखि गोबांफोरखौहाय खेबस्लाबनो मोना नोंथांमोना नायनो सानो, नाथायब्ला आं देखायजोबनो हाया आरोना। गोबांथार बेबायदिनो बुथजों प्राइमारिजों ब्लकजों आरो गुबुन गुबुनफोरजों जायो आरोना। दा जिखिनि हायो आं नोंथांमोननो देखायलांनो नाजागोन आरो। दा नै बिसोरो जयनिं जाजोब्बाय ओरैहायनो। ভোট দিও লোক ফেবে আর ভোট দিও আমার সরকারি ট্রাক্টর আমার সরকারি ট্রাক্টর ট্রাক্টরক জয়যুক্ত করিম ট্রাক্টরক জয়যুক্ত করিম ট্রাক্টরক জয়যুক্ত করিম বিলকে दिनैहाय नैबे आदैनिफ्राय आं फंनैसो मिथिना लानि। बियो मालि बिथानि बासिन्दा। आदै नोङो मा दोलोआव दंमोन सिगां, जेनेबा मा दोलोआव योगदान खालामदोंमोन? आं सिगांथारावथ' नांगोलमोन, बेनि उनावहाय बिजेपिआव हाबदों। बिजेपिआव हाबनानै थानाया मथा मथि 5 बोसोरानो जाबाय नै दाजों। दा बिजेपिआ 5 बोसोर जाब्लाबो देग्लायहाय जिथुनाखि माबा केन्डिडेट होनांगौनि सम सफैनायाव थारमाने केन्डिडेटखौ मोनैखाय आं दा आंनि गोसो खुसिजों आं बे प्रमद बर' सारनि खामानि मावनाय आदर्शफोरखौ मोजां मोननानै आं दा बे प्रमद सारनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै थारमाने ट्रेक्टरनि पार्टियावहाय सबाय फिथा लाफैनानै थारमाने रायजो राजा नोंथांमोनजों लोगो लानानै थारमाने खामानि मावलांनो थाखाय थारमाने आं इच्छुक जाबाय आरो। गोरायैनो योगदान जाफैनाय जाबाय। औ दा गोजोननाय थाबाय। दा गोबाङैनो नै ओरैहायबो दङ। ओमफ्राय आमाय नों मा दोलोआव दंमोन सिगां? मामाय आं बे नांगोलावमोन। ओमफ्राय आंबो मोजां मोनैखाय आं फैबाय। नैबे फंबायनि जा बुंदों बेनो आंनिबो। दा नै बेबायदि आरो गोजोननाय मोनबाय। बेखिनिया दिनैहाय इउपिपिएल दोलोनि आदर्शखौ मोजां मोनबाय।